Hello friends, Bodo channel pin konsibaw benajabai Bodo job info official YouTube channel. The good news benjabai BTC interview date faibai grade 4 hisabai oral test lani jasigen admit download खालामदो posta 275 दङमोन official notice नायगोन जाय नोंथांमोना channel गोदान subscribe खालामना ला आरो बे भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो इन्टारभिउआव थांनो हायो आरो बे जोबनाय लोगो लोगो grade 3 interview date नोंथांमोना मैयानि previous भिडिअ नाय अब्लानो एसेबाबो हमदांनो हागोन जे जुन दानाव एग्जाम फैगासिनो ग्रेड 3 आव आरो लोगोसे ग्रेड 4 आव आरो जुलाइआव रिजाल्ट बेनिफ्राय 15 आगस्तनि सिगां नोंथांमोननि साख्रि दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नटिसखौबो नायगोन दा जियानो जा भिडिअखौ नोंथांमोना हानाय एसेबां शेयार खालाम सो दायो जों फैबाय CSB अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जायखिजाया नटिस एबा एडमिटखौ बेयावनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा फाइनाली नोंथांमोननिया इन्टारभिउ डेटआ फैखाबाय आरो बे डेटखौ जों नायगोन अफिशियेल नटिसखौ बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय एडमिटआ थाबैनो अरेल टेस्टनि थाखाय फैथारसिगोन नै कामिं सुन जागासिनो दङ लिंकआ एक्टिभ जाबाथाय फिन खनसेबाव भिडिअ फैगोन आरो माब्रै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि पोस्टआ टटेल 275 दङमोन थांनाय बाराव एप्लाइ जानाय 569 टटेल दंमोन ना ग्रेड 3 लानानै दा ग्रेड 3 नि एग्जाम डेट फैगासिनो दङ दा बेवहाय आन्डार ग्रेजुवेट केन्डिडेट्स अनलि एलिजिबल बेयाव डिग्री पासआ मोननाय नङा अके दा बेखौ जों मिन्थिबाय दानि जों अफिशियेल नटिसखौ नायनोसै जे बे इन्टारभिउआ जागोन 13-14 जुनाव अके 13-14 जुनाव जागोन आपकामिंआव आरो बे इन्टारभिउआ डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन थ' बेखायनो क'क्राझार आरो चिराङा CSB अफिसाव जागोन अके CSB अफिसा बेयाव नोंथांमोना इन्टारभिउआ एबा भाइभा टेस्टआ जागोन देन बेनिफ्राय बाक्सा आरो तामुलपुरा अके बाक्सा आरो तामुलपुरा जागोन डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि अफिस बिल्डिं मुसलपुर बाथौफुरियाव जागोन जायनोखि बाक्सा आरो तामुलपुरा देन बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय गोदानै दाजाबनाय 60 गामि बिश्वनाथ आरो सनितपुरा जागोन डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि अफिस बिल्डिं उदालगुरियाव जागोन अके दा सिगां जिनोखि 193 पोस्टआ जादोंमोन इन्टारभिउ बेयावनो फिन खनसेबाव अरेल टेस्टखौ लानाय जागोन थ' बेखायनो एडमिटखौ थाबैनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आं नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामगोन दायो लिंकआ जाथ'वाखै दिनैनो जानाय चान्सआ दङ नोंथांमोना जेब्लायबो नायबाय था दा बेनो जाबाय ग्रेड 4 इन्टारभिउ डेट BTC आरो नेक्स्ट BTC ग्रेड 3 इन्टारभिउ डेट फैनाय लोगो लोगो एबा आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगासिनो डटजे नेट'दो एन्ड बेनिफ्राय बयबो रेडि जाखादो खिन्थु एग्जामा जुन दानाव जागोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो बे एग्जामा डिस्ट्रिक्ट वाइज जागोन कन्डाक्ट जागोन गैयाबाबो डिस्ट्रिक्टआव 10,000नि बारा केन्डिडेट्स दङ स' बेनो जाबाय ग्रेड 3 पोस्टआव दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन